नोंथांमोननि गेजेराव बिग मोनसे आपडेट होनो होनना फैबाय बेलासिनि दिनै नोंथांमोननि गेजेराव माने BPF निफ्राय मोनसे गिदिर मोनसे आपडेट फैदों आंनिसिमहाय बेखौनो नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो होननानै फैबाय आं फोरमायनो मोननानै जोबोद गोजोननाय मोनदों मोजां मोनदों नोंथांमोननि गेजेराव आङो दिनै फोरमायगोन कि BPF राजखान्थि हान्जाखौ जोंनि गोबां दैदेनगिरिफ्रा आरो माखासे बिरोधी राजखान्थि हान्जाफ्रा माने लोरबां जाबाय आरो 2025 आव जिर' जाहैसिगोन होननानै गोबां मानसिफ्रा बुंसोलायबाय थादोंमोन नोंथांमोनाबो निसय ससियेल मिडियाआव नुबाय थादोंमोन ना राजखान्थि दैदेनगिरि सारमोना माने गावजों गाव बुंलायबाय थादोंमोन नाथाय बाथ्राया बिदि नङा बाथ्राया बिदि जानो थाङाखै दा माने दिनैनि तारिखाव माने BPF राजखान्थि हान्जायाबो ओरैबायदि स्ट्रं खामानि मावदों बिथांमोननि इयुथ लेभेलनि दैदेनगिरिफ्रा जायफोरनाखि इयुथ लेभेलनि दैदेनगिरि बिथांमोना दिनै ओरैबायदि खामानि मावगासिनो दङ कि पार्टीखौ माब्रैबा स्ट्रं खालामनानै फैबाय थानाय 2025 आव माने सिंगल लार्जेस्ट माने केन्डिडेट देरहानानै सरकार दानो हागोन बिनि थाखाय बिथांमोना एक्सट्रिमलि खामानि मावगासिनो दङ माब्रै होनना बुङोबा दिनै नोंथांमोनाबो एसे एनै मालाबा नोंथांमोना ससियेल मिडियाआव नुदों माने प्रग्राम जानाय रिबडी फर्मेशन खालामनाय सोरबा जुदि एसे दुरबल जाबायब्ला आफादगिरि मास लानानै बा सेक्रेटारि मास लानानै बेखौ माने रिफर्म खालामनानै माने बिथांमोना दा माने गोदान दागासिनो दं होनना बुंदों आरो दा खोब स्ट्रं गोसो गुदुं दैदेनगिरिखौ बिथांमोना मोनजोब्बाय दा बिथांमोना माने बुंनाय बायदिब्ला माने 100% 2025 आवहाय बिथांमोना जेरैबाबो देरहागोन मानो देरहागोन बिनि हिसाब आरो खिताबा बिसिनाव दङ थांनाय जेनेखि इलेक्शनावहाय जे PTC आवहाय मोनबेसे मासिखौ दिनै BPF देरहायामोन बिनि रेकर्डखौ बिसोर लाबाय सिगां बिनि उनाव थांनाय MP इलेक्शननि रेकर्डखौ लाबाय प्लास बेजों लोगोसे दा दिनैनि तारिखाव जे मा होननानै बुंदों ओरैहाय UPPL नि गेजेराव माखासे XNDP एसे माने ओरै नङा ओरै जागासिनो दङ दा बेखौ लानानै बिथांमोननि थाखाय बिग क्रेडिट जाबाय बे बिथांमोननि मोनसे बिग क्रेडिट जाहैबाय आरो दा बिनिखाय बेखौ ओरै नोजोरजों जे नोजोर होनानै नायोब्ला माने BPF निया आगानसे बारायबावबाय मानोना दिनै थांनाय समावबो बाथ्राया जाहैबाय मा राजखान्थि दैदेनगिरिफ्रासो नैबे माने BPF जिर' जासिगोन होनना बुङो UPPL आबो जिर' जासिगोन होननानै बुङो माने बिथांमोना दैदेनगिरिफ्रा बुंलायखायो आरोखि खिन्थु सिङाव जे जाय सोर बांसिन खामानि मावदों रायजो राजाफ्रा सोरजों बांसिन सोमोन्दो लाखिदों माने रायजो राजाफ्रा सोरनाव बांसिन मोजां गाज्रिखौ सोंदों सोरजों बांसिन माने खाथि सोमोन्दो लानानै खामानि मावनो नागिरदों बेखौथ' माने माखासे दैदेनगिरिफ्राथ' मिथियाना गोजौ लेभेला मिथिया खिन्थु प्राइमारि लेभेला मिथिगोन आरोखि दा प्राइमारि लेभेलाव जुदि माने गुबुन राजखान्थि हान्जाफ्रा स्ट्रंबा बेखौ मिथिनो मोनदांनो हागोन खिन्थु दिनैनि तारिखाव माने बिथांमोना ओरैबायदि नोजोर होदों बिथांमोननि टार्गेटआ जुदा एबारना बिथांमोना दस्रा प्लेन पलिसि लानानै बिथांमोना खामानि मावलायदों नंगौ बयहाबो राजखान्थि हान्जाया मोनफा मोनफा स्ट्रेटेजि थाखानांगौ खायदा आदब खायदा थानांगौ जाय आदब खायदाखौ बाहायोब्ला बिथांमोना माने रायजो राजाफ्रा सापर्ट खालामगोन नङा होमबा बिसोर नालाय गतिके बेराफारसेथिं नों जाहैबाय UPPLआथ' नों मिथिखागौ माने सरकाराव दङ बिथांमोना जाहैबाय थाखायै फैसायै जेरैबो मजबुतखा स' बिथांमोनजों माने जुजिनांगौआ गोरलै नङा होननानै बिथांमोना मिथिखाबाय अलरेडि आरो बिनिखायनो बिथांमोनाबो बिनिफ्राय गोरासिन खामानि मावनो बिथांमोना दिनै नाजादों आरो बिसोरनाव गोबां थयथ'फोर दंसै दा थयथ'फोर दं गोबां फोरमानफोर दं गोबां प्रुफफोर दं बिथांमोना दिनै मा RTI होदों गोबां बुस्थु बख'दों RTI होदों गोबां बुस्थु बख'दों RTI होयै बिथांमोना गोबां बुस्थुखौ बख'बाय आरो बिसोरनि आखाइ दैदेनगिरिफोरनि आखायाव दा लाजोब्बाय दा जेब्लानाखि सम सफैयो अब्ला बिथांमोना माने बुंफोरनानै होगोन जेरै बिथांमोननि गेजेराव गोबां माने गोख्रों राफोद दैदेनगिरिफोर दंखासै स' नोंथांमोना माने मोजाङै माने भटखौ जेब्लानाखि 2025 आव भट जागोन अब्ला नोंथांमोना मोजाङै सानै हयै भटखौ होलायदो स' BPF खौबो खम दासान आं सिगाङाव आं माने गिबायसोमोन जे BPF हान्जाया जे माने जोबस्रांमारसिगोन नामा 2025 आव जोबस्रांमारसिगोन नामा बिदि सानदोंमोन आरोखि आं मानोना नों दैदेनगिरिफ्रानो थांजोब्बाय नोङो हाग्रामा सारनि ओरै आफादनि मानसिफ्रा थांजोबनोसै होमबा मारै जाबावगोन बे मोनसे आरो दा दिनै बिथांमोननि माने माखासे सर्सनिफ्राय मोनथिनो मोनबाय आं माने बेबायदि नङा माने बिथांमोना ओरैबायदि खामानि मावगासिनो दङ जाय खामानिखौ बिथांमोना दिनैसिमखौनो माखासे गाहाय लेभेल दैदेनगिरिफ्राबो मिन्थिथ'वाखै आरोखि बे बाथ्राखौ मिथिबायना खिथासिगोन माने मिथिया जाबाय थासिगोन नैबे दा डिसेम्बर नालाय डिसेम्बरनि लास्टनिफ्रायनो लास्ट उइकनिफ्राय बिथांमोना अहरह थाद'नानै खामानि मावसिगोन माने फैबाय थानाय 2025 नि BTC इलेक्सनखौ माने टारगेट खालामनानै बे बाथ्राखौ आं दिनै मिथिनो मोनबाय आरोखि
दा जेखियानो जाया मानो सरकारा जायखि फैनो हायि बेयाव जोंहा बारा गैया मानोना रायजो राजाफ्रा लुबैनाया बेल'नो रिजनेल राजखान्थि हान्जायावनो माने सरकार दानांगौ होननाय मोनसे दा सिंगल भट माने सिंगल लार्जेस्ट केन्डिडेट मोननानै बिजाथि देरहासार जानो हानानै सरकार दानो हायाबा सान्थि जाखाया एलायन्स गभर्नमेन्टआव बिराद प्रब्लेम फैयो कलाबरेसन जानायाव बिराद गिदिर प्रब्लेम फैयो बेखौ मावबा बेखौ बादा जायो बेखौ मावबा बेखौ बादा जायो दा बिदियावनो हरै जानो हागौ इउपिपिएल गभर्नमेन्टआबो गोबां माने बिथांमोनाबो भुगिनांबाय आरोखि आरो आंनि बुंनाय नङा नोंथांमोननि बुंनाय नङा बे बाथ्राया बे मा बिथां दैदेनगिरि सारमोनानो मालाबा पाब्लिकलि मेल मिटिंआव बुंदों जे दिनै जोङो हारसिं सरकार दानो हायाखै जायनि जाहोनाव जों गोसोबायदि खामानि मावनो हायाखै जों ओरै मावनो नागिरोबा ओरै बिजेपिआ माने हेंथा बा बेफोरबायदि बाथ्राया दैदेनगिरि सारमोनानो मिथिनायाव जों रायजो राजाफोरनि सायाव बुंखाबाय आरो बेखौ बिनि सायाव फिन आरो जावैनांगौनि दरखार गैला स' बेखिनि रादाबानोमोन नोंथांमोननि गेजेरावहाय मानोना बिपिएफआ ओरैबायदि स्ट्रंआव खामानि मावगासिनो दङ माने सिङारि बिथांमोनहा स' नायनोसै नङा होमबा जों फैबाय थानोसै बिथांमोना थारैनो माबायदि खामानि मावमारगोन आरो देरहामारा देरहानायनि प्लेन पलिसि स्ट्रेटेजिखौ बिथांमोनाथ' गासिबो खालामजोबखाबाय आरो बेनिखायनो फैबाय थानाय समाव जोंबो नायनोसै नङा होमबा जे बिथांमोना माबायदि मावो इउपिपिएल आरो बिजेपि थ' नंला इउपिपिएल आरो बिपिएफनि गेजेराव सोर बबे मोनसे राजखान्थि हान्जाया बयनिख्रुइबो लार्जेस्ट माने केन्डिडेट देरहासार जानानै सरकार दानो हायो जों बेखौ फैबाय थानाय समाव जों नायनोसै नङा होमबा स' बेखिनिखौनो नोंथांमोना आदुखौ लाना फैदों आं लोगोफोर थेंक इउ